दुखुनांथाव खौरां मोनसे समाव मानसिया जोनोम जायो आरो मोनसे सम सफैनाय लोगो लोगो सानसे समाव बयबो थैनाङो। बे समा सफैयोब्ला सोरबा सासेया सोरबा सासेखौ बासायनो नाजाब्लाबो रावबो बासायनो हाया। नोंथाङा लाख लाख थाखा फैसा खरसा खालामब्लाबो थांनांगौ सम सफैब्ला थैनांगौ जाथारो। बेबायदिनो चिरां जिल्ला बेंटल ओनसोलनि थागिबि एबा बर'ह एनडिएफबि सुग्रेब बर'आ बे बुहुमाव गैलिया। न'खरनि सुबुंफोरा हाजार हाजार लाख लाख रां गारनानै बेमारनिफ्राय रैखा होनो नाजादोंमोन। नाथाय दुखुनि बाथ्रा नाजासेयावबो बिथांखौ बासायनो हायाखिसै। गमामायैनो न'खरनि अनजालि बिसि आरो फरायफुबाय थानाय सानै गथ'फोरखौ गालांना अराय समनि थाखाय मेगन मेसेबलाङो। बिथांनि रुंसारि जानाय न'खराव मिरु इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिनि आफादगिरि सिला बसुमतारी, लोगो आफादगिरि नायस्रां औवारी, नेहाथारि दानसोरां नार्जारी, बिथांमोनजों लोगोसे आइ डमनिक, बि जायख्लं आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय एक्स एनडिएफबिनि बिबानगिरिफोरा नुजाथि फैनानै दुखु मोननाय फोरमायो आरो ओनसोलनि बायदि बायदि बर'नि आफादफोराबो नुजाथि फैनानै खौरां लाफैनायखौ नुनो मोन्दों। लोगोसे इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि लोगो आफादगिरि नायस्रां औवारीया दुखु मोननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव ओरैबायदि फोरमायो। गिबि गिबियावनो आङो खौरां लागिरि फंबायमोननिसिम मोनाबिलि समनि अननाय सिबिनायखौ बावहरबाय। दिनै खोब दुखुनांथाव जोंनि सासे गोख्रों बर'ह एक्स एनडिएफबिनि 30 बोसोर दावहा नांनायनि गेजेराव बिबो सासे गोख्रों दैदेनगिरिमोन। बिथांनि मुङानो जाहैबाय बि सुग्रीब, बिनि गुबै मुङा जाहैबाय सनेन बर'। बिथांनि जोनोम जायगाया बाक्सानिमोन, तामुलपुर एरियानि। दायो बिथाङा बेंटल हालामाव थाफैनानै गोबाव सम संसार जाबायमोन। खोब दुखुनांथाव दिनै बिथाङा हरखाबै माखासे डायबेटिस बेमार बा गुबुन गुबुन बेमारनि गेजेरजों भुगिनांनानै हरखाबै दिनै रुंसारि जालांबाय। दा बे रुंसारि जानायनि बेलायावहाय जोङो इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिनि गासैबो दैदेनगिरिफ्राबो फैनानै बा गासैबो बर'ह एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्राबो फैनानै दिनै बिथांखौ दिनै जोबथा बेवहाय मान बावफैदों। बे मान बावनायजों लोगोसे जों दिनै गोबां दुखु मोनदों जे बिथाङा दिनै हारिनि थाखाय 30 बोसोर दावहा नांनायाव मेङा जासे, जिराया जासे, फावसया जासे साहसि गोसो गोथार लानानै जेबायदि मावबोदोंमोन। दिनै बिथांनि मावबोनायखौ जों रायखांथारनांगोन बा जों दिनै बाख्नायनांगोन। दिनै जोङो आरोबाव एकर्ड जाखांनायनि उनावबो जेबायदि क्ल'जआव थानाय माखासे खामानिफोरखौ मावफुंनो हायै खामानिखौ मावनांगौनि सार्थ'आव दिनै गासैबो एक्स एनडिएफबिफ्रा ज' जाफिनजोबनानै दिनै जों मोनसे इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबि मोनसे आफाद जों दाना लादोंमोन। बे इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबियावबो दिनै बिथांखौ जोंनिनो सासे स्पक पार्सन हिसाबै बा बुंथिगिरि हिसाबै दिनै बिथाङा गिदिर दायथ' दंमोन सेन्ट्रेलनि। दिनै बेनिखायनो दिनै इउनाइटेड फरामनि जानानै जों दिनै जोबोद दुखु थाबाय। गिबियाव जोङो बेखौनो बुंगोन बर'ह एनडिएफबिनि जानानै दिनै सुग्रीब बिथांनि दिनै फेमिलिया दिनै खोब दुखुआव गोग्लैसिगोन। मानो होनबा दिनै बिनि फिसाफ्रा उन्दै उन्दै सानै, हौवासा सासे आरो हिनजावसा सासे थालांबाय। दायो आलाय सिलाय जागोन। दायो बिथांनि न'खरखौ जों माबायदि हेल्प खालामनो हागोन, बिनि थाखाय जों बर'ह एनडिएफबि हिसाबै जों बहुद सिन्था खालामदों। दायो मा खालामनो, मानसिनि जिबन गासैबो दिनै आफा अबंगसायनि सायावनो थायो। गाव जेखौ सानो बेखौनो दिनै मावो, इसोरनि साननाय खामानिफोरो। थिग बेबायदिनो दिनै बिथाङा अराय समनि थाखाय बे बुहुमखौ नागारलांबाय, गावनि अनजालि बिसिखौ नागारलांबाय, गावनि जोनोम होनाय फिसा हौवा सासे आरो फिसा हिनजाव सासे आरो जोनोमगिरि बिफा दं आरो बिमा दं आरो बिदा बिबाजै बिदा बाय बाहागि जाथि खुरमाखौ अराय समनि थाखाय दिनै बिथाङा बुहुमखौ नागारलांबाय। बिनि थाखाय जोङो बर'ह एनडिएफबिनि जानानै दिनै गोबां आरो गोथौ दुखु मोननाय जों फोरमायो। बिथाङा बेसेबां बैसोनिमोन? बिथाङा 12 बैसोनिमोन। बिथांनि जितु जयेना जाहैबाय 1997 आव बिथाङा जयेन जादोंमोन। बे 97 निफ्राय फैयै फैयै फैनानै
दिनै 2022 27 जानुवारिसिम बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनसिमाव बिथाङा खुनु मोनसे लर सर थायालासेनो दिनै गोख्रोङै खुनु सारेन्डार जायालासेनो रावनिबो खोथा बाथ्रा खोनासङालासेनो दिनै बिथाङा गोख्रोङै दिनै गोसोखौ हमथाबथारनानै दिनै बिमा बिफा भाइ बागि जाथि खुरमाखौ हारा हास्ति होनायनि गेजेरजोंब्लाबो दिनै बिथाङा सौसिबोनानै दिनै बे अबस्थायाव दिनै बिथाङा सोरखिबोनो हादोंमोन आरो दिनै एसे गावो थिलेबलेब मोनसे न'खर संसार दानो थाखाय दिनै बिथाङा जुजिबाय थादोंमोन।